যে সঙ্গে তিনি রিহিনমানি মূল উদ্দেশ্য কইতাম বেলায় হামবাই চিনি মিডিয়া পার্সন দङ তিনি जराका हामरमानि बिसिंगो नरमासं लेफुंगा ब्लक कमिटि निङै नरना खाका हाम याफारो चिनि बसकांगो कायसा कतर सामुं कतर जों थांनानै थाङै दङ आबंकाय 26 तारिख सेप्टेम्बर 2021 आज हालो चिनि 11टा जरावो चिनि आउट टेकिं सेरेमनि दंनाय ओमफ्राय पार्टी निङै जोंहा दिनो समाय थांनाय आबन बागै जों नरनि बिसिंथै जोंनि दुइ नं महनपुर एसेम्बली वाइज ब्लक कमिटि जों खाजाकमानि जोंनि जत आमसायनि खागोनां ताखबथाय बुहुक जोंनो जोंनि 26 तारिखनि प्रग्रामाव फाय मोजां फायनायनि बागै जों नरनो माकबखा ते आपान्डाव फायै जोंनि सेन्ट्रेल बडि हायकाबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट ताय वाइटेपनि प्रेसिडेन्ट जोंनि लकेल एमडिसि साहेब जोंनि रुनेल देबबर्मा ताय एमडिसि साहेब जोंनि छिमनातमा कारिकनि जोंनि रवीन्द्र साहेब बरक जत फाय पान्डानो मोजां फायनाय आबानि साथे साथे जों नरनो तमनो सानामो जोङो कारन ताबुक जों जोंनि बसकांगो सामुं गोबां तांबोतां रक दङ जतनो रेसपन्सिबिलिटि नाय दायित्व नाय जों सामुं खामके मा तांलायनाय बबग्रानो जों लगे मारानाय बबग्रानि बिसिंथैनो जों थानसाके चबा मा खायनाय बसकांनिनो हारमुं जों सामुं कतर एचिभमेन्ट जों मा खायनाय आउन बागै जों दिनै अमनो डिसाइड खायखा जोंनि अर लगे दङ जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट बरगुनां सार बिधान देबबर्मा तैतेबो फायमानजा फायजाक टिडब्लिउएफ नि बरमगुनां जो प्रेसिडेन्ट जोंनि मैडम सागरिका देबबर्मा ते चेयरमैन जो बाय सुकिनी ते जत चिनि वार्कार्स रक अमनो डिसाइड खालायलायनो जों बसकां 26 तारिखआव कायसा कटर मा खालायो जों चिनि समाय थांमानि हायकबा आउट टेकिं सेरेमनि प्रोग्राम जों संसाजाखा ओंका अ प्रोग्रामाव आं यूथ प्रेसिडेन्ट हिसाबै आं अमनो कयनो मुसुङो चिनि जे बुजुं नगर वा खि नगरनि ngै जत खागोनां ताखबथाय बुखक संरनो चिनि पान्डावा फाय मोजां फैनायनि बागै फुंनि 10टा तामख्रुबनो जों जत फाय मानजा फायखांगाखाय चिनि पान्डानो मोजां फायखांगा बेलाय जानाय जागा थाय गाके लेफुंगा ब्लकनि सचिन्द्र मेमोरियल हल आ पान्डा संसाजाकनाय सानि मुं आनि मुंखाय प्रशान्त देबबर्मा यूथ वाइटिएफ नि प्रेसिडेन्ट सामुं बोतां रक तांना हनै बन्ति रक वान सुजा कामियाम से रक कामियाम से रक जों हाइकिन वान सुगा जाते नाकि ताबुक तो ए मात्र सुरसिको जेहेतु एडिसि चंमारि इंमानि किसु समयसिको मनि बागै पराथा सामुं तांनो बागै जों ताबुक सुजर मानसुगा तबे যত পারে जों চেষ্টা খাই दंनाय অন্তত পক্ষে কোনো জায়গা সামুং যেমন মানে ত্রুটি ইংয়াতৈ जों जत लुकरक बायना कप थानसाख्लाय जों सामुं तां थानाय लुकरक आगक फायनो नोंथों बसकांनि सामुं तांनानै बागै जों आमसायो न तामो खायतक ना थायतगिया जोंनि ब्लक लेफुङा ब्लक तरफ हयते आं प्रेसिडेन्ट हिसाबै आं कक साख्लायो कारन जों सिक्ला ब्रै मथा ताई यूथनि प्रेसिडेन्ट जोंनि प्रशान्त बाबु दङ ताई जोंनि ब्रै मथानि प्रेसिडेन्ट दङ अ हिसाबैनो बसकांगो आगुंनानै बागै जों आप्रान चेष्टा खायदों बर'बो सै हायनो सामुं तांनो बागै जतनो कबुगै दं